लामायाथ' बरियाखा बुंनांखाया 35 किल'मिटारसो जाबावो खोमा बेनिफ्राय हाद्रिया एकदम मेगनल' ख्लाव ख्लाव जोङो माजों थाङा बाइकजों बाइकजों खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि हास्थाय बसुमतारी इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो मिन्थिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन ओरैनोथ' जेबो प्लेनिं गैया लोगोफोर बेलासिनि ओरैनो एसे बार जालाबायनो नागिरदों ओरैनो अबाव सौहैयो नायनोसै जायखिया अखाबो हादों नालाय न'आवलाय बेसेबां बरिं उन्दु थाबाय थानो बेलासिनि ओरैनो एसे ओंखारलांलाबायनोसै अबाय थांनाय जायो आंजों लोगोसे सासे फंबायबो थांफानो नागिरदों आरो सासे फंबायखौ नेगासिनो आङो लामायाव नै बेनिफ्राय फैगोन बे भिडिअआ एसे बरिंबो जानो हागौ लोगोफोर मानो होनोबा जेबो एक्सपिरियेन्स गैया बिदि भिडिअ बानायनायनि आरो कन्टेन्टआबोथ' मोजां नङा ओरैनो गोदाव सोराव जानला मोनला फार्स्ट टाइम ओरैनो एक्सपिरियेन्स लानाय बायदि बानायनाय जादों नायलांबाय थादों होनबा लोगोफोर भिडिअखौ फैबाय नै आंजों थाफाग्रा फंबाया ब्लग भिडिअ बानायनानै दिनै ब्लग भिडिअ फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स गैयाना जेबो मारै बानायनांगौ मा बुंनांगौ जेबो फार्स्ट टाइम लाजिनाय फैयोलै गोनो गोथो आरो लाजिनायबो फैयो गोदाव सोराव मैया मा जाबो होनदों सरलपारायाव थांनाया गोगोम जादोंलै हाद्रिया खेमुलाय बालाया हाद्रिया एकदम मेगनल' ख्लाव ख्लाव जोङो माजों थाङा बाइकजों बाइकजों लामाया गाज्रिथार ना लामाया जोबथा गाज्रिलै अखा फिसा फिसा हागासिनोलै लोगोफोर रमान्टिकथार बोथोरा गरगाव मोनफैबाय दा जोङो बबेसिम थांनाय जागोनथाय खुनु बुंनो हाया प्लेनिं गैया जेबो अबाव थांनाय जागोन बेलासिनि ओरैनो साहा लोंथाव ओंखारबोलाबायबाय बे जाबाय दरगाव दखान ओरै लेफ्टजों थाङोबा गुरुबासा मोनहैबाय राइटजों थाङोबा रुनिकाटा मोनहैबाय जों दा रुनिकाटाजों थांसै साहा लोंहैलाबायनि रुनिकाटायाव मम' जाहैलाबायनि गुदुं बोथोराबो थान्दा ना खोथिया फुबाय गायसिगोनबो मालाय दैनि जेबो प्रब्लेम गैयाना जाम्फै दङ गोसोबायदि गायबाय था माइया बाहाय गायखांजोबबाथाय गोथां बरियाल' नुखासिगोन आरोना थांगासिनो साहा लोंहैलाबायनोसै साहा लोंखांबा गोसोनाय लोंबावनोसै बिदि गैयालै हाब मा जादों रावलाय मा जमा अच्छा बल खेला जादों बल खेला जादों दाउलाखासिनि आमथिसुवानि दां रुनिकाटा मोननोसै नैबे बिबारखौ बिराद मोजां नुयोलै नै गोमो बरियाल' नुबायना सनालु ना मा होनोमोनलाय नै बावबो दङ रुनिकाटा मोनफैबाय रुनिकाटा जों दा रुनिकाटा बाजार मोनफैबाय साहाफोर लोंलाबायसै मम'फोर जालाबायसै मोनजाना मोनजाया गुदुं बोथोराबो थान्दा ना गुदुं मोनजाबा मोजां जायो रुनिकाटा बाजार नैबे बिफां बिराद दाउब' थायोलै लोगोफोर फुरा दाउब'जोब आरो बैथिं बादामालि थायो रुनिकाटा बाजार दिनै मानदे ना गाबोन उइकलि बाजार मंगलबार बारायाव जों दा गारिनिफ्राय ओंखारबाय मम' जानो नागिरदों दखानाव जासि जाना लाबोबाय नै जानायावथ' फाग्ला गोजाखा मम' जाखांबाय चिकेन पक'रा जाखांबाय जाखांनानै दा गय जाबाय एसे बेरायलांसैलाय दसे न'आव मालाय मा खालामनानै थाबाय थानो साहा दावखोबाय जों दा ओरैनो दसे बेरायहैलाबायनानै फैसै खुनु प्लेनानो गैया फैनायनि गोदाव सोरावसो बेजों थांबाय थाबा भुटान मोनहैयो लोगोफोर भुटान लामा बियो बेनिफ्राय गैयाबाबो 35 किल'मिटारसो जाबावो खोमा बेनिफ्राय रुनिकाटानिफ्राय बे लामाखौ बैसागु सिजोनाव बरिया नुयो गोथां आरो बै सिगाङाव मोनसे सालबारि दंबावो लामायाव बेहायबो बरिया नुयो बैसागु सिजोनाव फैनो हागोन लोगोफोर फट' खेबजानो बरिया दा बिलाइ बोरायबायना ओंखायनो बारा मोजां नुला बे बैसागु सिजोनावबा बिलाइया गोरलै खिलियोना बेहाय फुरा मोजां नुयो आरो सान्दुंजों बिलाइ गोरलैजों गोथां बरिया नुयो भुटाना बेनिफ्राय माबा जाबावो नै 25 किल'मिटार थिनालि मोननोसै दा थिनालि मोनबाय लोगोफोर थिनालि नैबे जाबाय माबानि थिनालिनि राइन' फिल्ड बिराद खेला गिदिर जायो बे आसाम स्टेट प्रिमियार लिगआबो बाहायनो जादोंमोन खनसेहाय खेला गिदिर जायो मोजां फोथारा बरिया साल बागान सेर लामायाथ' बरियाखा बुंनांखाया हाइ फाइ लामा जाबाय भुटानसिम थांब्लेर जालांसिगोन बानायलांगासिनो
अबेसिम सहैखाथाय थाङैयाबो गोबाव जाबाय बेखौनो बरिया नुयो बैसागु सिजोनाव बिफां बारि बारि जेरैबो थान्दाल' मोनखायो बोरैबा बिसिम फैबाथाय ना खोब गुसु सान्दुंनि लाइटआनो नांबोना जों दा आवजारसिम थांगासिनो आवजाराव मोनसे फिसा खामानि दं बेहाय थांब्रबनानै फैनि थांबाय फैबाय ओरैनो गिदिंथावथाव बल खेलाखौनो मोननै लोगो मोनफैबायलै जोङो नैबेहायबो जागासिनो बल खेला दा आवजारनिफ्राय फैबाय मोनसे फिसा बुस्थु लांनो फैब्रबदोंमोन आङो नैबे मोनसे फिसा बुस्थुखौनो लांफैदों आङो नैबे मोनसे फिसा बुस्थुखौनो साल बागाना बेनो बरिया जायो फट' लानो बैसागु सिजोनाव थान्दा थान्दा मोजां फट' लानो गुरुबासियाव फैलायबाय चटपटी जानो पानिपुरि जानो 30 थाखा गुरुबासियाव चटपटी जानो फैलायबाय लोगोफोरनाय नोसै बरिया बहुत बरिया मोजां जाखाबाय बरिया थाथ'दो जागोन नि बानलु आलावाखै आलुवाखैबा गोसा जादों बरिया जाबाय बानलुआ आलुबाय लोगोफोर आंनि बे दिनैनि फिसा ब्लगखौ नायनानै मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो गुबुनखौ सापर्ट खालामनाय बायदि आंखौबो सापर्ट खालामबानो जाबाय होमबा दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय